गिबियावनो बयनिसिमबो इंराजि गोदान बोसोर 2025 मायथाइनि गाहाम हामलायथि जासि हरग्रोनाय जाबाय। बे इंराजि गोदान बोसोरा बयनिबो गेजेराव गोजोन खौसेथि आरो अनज्लायनायनि दौलें लाबोथों। बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि 2025 मायथाइनि 1 जानुवारिनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोर सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था आरो अनसायलांबाय था। क'क्राझारनि गलाबखुंगुर बसुमतारीनि गोदान बोसोर, बाक्सानि रैदोम बर'नि बोहैथि दैमा, बाक्सानि सबिराम बर'नि गोसोखांहोगोन जिउनि बेसेन आरो धोनस्री बसुमतारीनि मिजिं खन्थाइया सेबखांजादों। फिन बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। गोजोन्थों।